आलासिफोरनो साहा होनायाव नुवाखै नै मा दिनै जोंहा आरो बिस्कुट गोजा सोलायनो आरो ओइ मा बन्द'नि ख'खौ मबाइलावल'सो नुबाय थायो हा बेनिफ्राय मोगथाङाव नायनो ओरैबायदि गोसोनो बेसेरा माबाखौ थबेखौ खुनो गोसो गैथारा दा एमब्रा खुथाबनानै मोगथाङाव देखायथारनोसै एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनैनि ब्लगखौ जोंहा आनैनिफ्राय जागायजेननोसै गाइसखौ आनैया बर्थमान गय खावगासिनो दा ओंखामखौथ' दै फुङावनो जाखांबाय जानायालाय ओरैबायदि मोजां जाबाय थारमाने मैया मोनाव ओंखाम जानाया थिग जायाखैमोन लाबो गया हर थाब दिनैनि थाखाय आनैया बैराथि जानानै दङ जोंहानाव मा गय सिगां जाग्रोबाय आं मा होनोंला र' बेनिफ्राय भिडिअखौथ' दोहैनिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन आं खालामनाया दे जेब्ला गय जायोना सोदोबफ्रा ओरैबायदि ओंथि गोनां ओंखारो ओमफ्राय र' आनै गेमस्रिनि एक्टिंखौ माहाय होग्रोदोलाय सिगाङावनो दे जोंहा आनैया ना गेमस्रिनि एक्टिंखौ ओरैबायदि मोजां हायो बेनिफ्राय जोंहानाव दिनै एकदम स्पेसियेल आलासि जादों मिथिगौ ना गासिबो दे होग्रोदो जल्दि गोबाव जायो गैला जाला आलासि जादोंना गासिबो बेनिखायनो दिनै जायाखै बेहा गेमस्रिनि एक्टिंआ दिनै जायाखै नङाबा गेमस्रिनि एक्टिंखौ ओरैबायदि मोजां हायो बेनिफ्राय जोंहानाव स्पेसियेल आलासिफोर दिनै नोंथांमोन दिन्थिगासिनो आङो दिन्थिनो जाया आलासिफोरखौ हेन्डसेकबो लानाय जायाखै लानोसै आरोना खुलुमबाय जोंहा बिथाङा बेंगालरनि मेडाम आरो बिथाङाबो बेंगालरनि मेडाम बिराद गोजाननिफ्राय फैदों बिथांमोना बेंगालरनिफ्राय बेसेरा फैफेरा दिनैसो फैदों बिराद गोबाव जाबायमोन फैया दिनै फैनाय जाथारबाय आरो लिंबाय थाथारदोंमोन मैयाहा खिन्थु समा एसे मिलायैयाव फैनो हायाखैमोन दिनै फैनाय जाबाय आरो एबार खेबसे दिनै फैयामोनबा आङो बिसोरखौ मिथिबायना एकदम रागायानो हामथारामोन आङो नैबे सासे बिथाङाबो बिराद फैनो बायो जोंहानाव बेथ' खेबसेबो फैयाखै जोंहानाव दिनै फार्स्ट प्रथमबार फैदों बेनिफ्राय बिसोरनो मा जाहोयो मा जाहोआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो भिडिअ'आव इन्टेजार राहौ इंलिसावबा किबन वाशिं होननानै बुङो ओरैसै आरो जोंहा हिन्जावा दार्लिंआ बन्द'नि ख'खौ मबाइलावल'सो नुबाय थायो हा बेनिफ्राय मोगथाङाव नायनो ओरैबायदि गोसोनो बेसेरा माबाखौ थबेखौ खुनो गोसो गैथारा दा एमब्रा खुथाबनानै मोगथाङाव देखायथारनोसै आङो नायदो दे खुना खिथि खाथियाव नायबाय खाथियाव नायबाय खाथियाव नायफैलै खाथियाव नायफै खेवलाय बेसेबां गोलाव जायो माबा मा होनोमोनलाय दैमारि ब्लक सिडि बड' ब्लकनि मेन मानसियानो बिथाङानो बेंगालरनिफ्राय ओरैबायदि मोजां भिडिअफोर बानायनानै हरो सोरजों थाङो मिथिबायना गेमस्रिया आब'जों थाङो ओरैसो आरो गेमस्रिया बखां मालाबा आब' होननानै कमेन्ट हरो मालाबा आगै होननानै कमेन्ट हरो आङो फाग्लासो बेनिफ्राय मेहेरजों बेनिफ्राय बिथिं मिथिजों बेनिफ्राय सासेया मामोन बै माबाथिं थांनाया बेंज्लायजों थायो गासिबो गोदोर इउटुबारफोरजों थायो बिथांमोना सानैबो नै बिथाङाबो इउटुब चेनेल सलायो बायदि मोनदों आङो सलायो बिसोर सानैबो बेनिफ्राय आलासिफोरजों रायज्लायनो जोंहा आमाइ फैदों आमाइ खबरा मोजां नंगौ नङा गाहामानो आदसा दे दा दसेनि उनाव बिथांमोननो साहा होनाय जासिगोन गासिफोर नायलांबाय थाबानो जाबाय साया जादोंना जायाखै नायनो र' आङो जाहा मानो एसे सिरि सनाव आलासिफोरजों नों एसे सोलायाखै सनाव आलासिफोरनो होनो ना संगासिनो आं बर्थमान उपाय गैया ना जोंहाथ' आलासिफोरनो होनो ना संनाया माबायानो गारायानो मोनसे गालाय
आइदै सिदेरबाय नै बेनिफ्राय साहा रेडि खालामगासिनो बिथिं जाग्रा दङ आयु बायलाजोब्बाय माथो बिस्कुटआ एसे माबा खालाम बायनायसै दे ओइ र' मा दे आलासिफोरनो खुलुमबाय साहा होनायाबो नुवाखै नै मा दिनै जोंहा आरो बिस्कुट गोनजासो लायनो आरो गाइस जोङो दैनि माने दुब्लियाव फैदों आरो ना ओइ मा फ्रन्ट साइडआव हा फ्रन्ट साइडआव फ्रन्ट साइडआव बारा लायो आङो ओमफ्राय गाइसफोर बन्दुमोनखौ ओंखाम जाहोनाय जाबाय दायो माजों माजों जाहोदों माजों थादों एसे देखायनो नागिरदों आङो गाइसफोर नायबानो जाबाय आइटेमाथ' बारा गैया गैनायालाय जादोलै बन्दु है दाउदै नङा नासो फैन्टास्टिक अमा बेदर ना दालि पापर थाइबें बेसांल' बास उनाव फैबाला दाउला खासिजों जाहोनोसै दिनै अमा बेदरनो जालांदो दै बन्दुफोर मा खालामनो उपाय गैया दे हामबायसै ओरैसै आरो एकदम मोजां हेबखा बरिया बबे गया ए जायाखै लायदो आरो थांनाय जासिगोन बिदिबा सापर्ट खालामना हो थांबावनोसै नोंसोरो साबस्क्राइब शेयर लाइक कमेन्ट जरुर लागाव गाव सिलाजोबना हर एचारके नुवा ससमाखौ नों माहा बायनाय बुंला बेया देकारल' न अ ओइ माबायाव हेटेरिका मा मोनलाय वन्डारलायाव नङा बेंगलराव ना अ बेंगलराव मेन सिटियाव ना देकारल' न बरिया स्पर्टनि साफा नुदों साइकेलिंनिसो ना बियो इदि आरो जेनेबा ट्रा धन्यबादसो फैनायनि थाखाय धन्यबादसो बाय बाय